मैयाबो दिपेन बर'आ फैदोंमोन। बिथाङा ससेल' फैनानै आबसु अफिसनिफ्राय किसुमान माने मिडियायाव लेक्सार होनानै थांदों। रबार बागान, औवा बागान, गय बागान, थालिर बागान, थारुन बायदिसिना गायनानै जिउ रुजु रुमु रायजो जानायखौ नोंथांमोना दंस' खालामनो सानदों नामा? खुलुमनायजों लोगोसे गासिबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' आदानिसिम बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो बाथ्राखौ आं फोरमायहरनो नाजागोन। बे बुहुमाव जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि बर' फिसाफोर दङ आरो बे बुहुमाव जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरा अर्थात जोंनि बर' हारिया जेब्ला समसिमहालागै थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु बे माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार महर मुस्रिखौ गोथार सानस्रि सोदोमस्रिखौ जेब्लायबो सिबिलांबाय थागोन, जेब्लायबो सिगाङाव दोननानै मान होलांबाय थागोन। नाथाय बे माहारियारि आफादनि गोथार सानस्रि सोदोमस्रिनि बिखायाव गसंनानै जायफोर दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि बेक्तिगत खामानिखौ नोजोर बोनानै बर' हारिनि बेसेनजों लोगोसे बे गोथार माहारियारि आफादनि गोथार महर मुस्रिखौ फाननानै बिसोरो बाथ्रा बुंगासिनो दङ, खामानि मावगासिनो दङ, बैफोर दैदेनगिरिफोरखौ, बैफोर लिडारफोरखौ जों मालाबाबो रेसपन्स होनाय नङा दै, बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखि। आरो बे बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै नोजोरथि लाखिनांगौ जे सोरबायदि दैदेनगिरिया, सोरबायदि लिडारा जोंनि बर' हारिनि माहारियारि आफादनि गोथार सानस्रि सोदोमस्रिनि बिखायाव गसंनानै जोंनि बर' हारिनि बेसेनखौ फानगासिनो दङ आरो बै लिडारखौ जोङो जोंनि बर' हारिनि दानानै दोननाय समाजनि नेमखान्थिनि बिखायाव लानानै जों बिखौ साजा होनांगौ, सोंथि खालामनांगौ। जेरैबायदि सोंथि खालामगोन बै सोंथिनि फिननायखौ जेरैबायदि होनांगौ बेबायदि होनो हायाबा बिखौ समाजनि दानानै दोननाय नेमखान्थि बायदि बिखौ साजा होनांगौ। बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखि। मानगोनां दिपेन बर' आदा, नोंथांखौबो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै फोथायनो हाला, फोथायनो जोबोद गोब्राब जाबाय। दिनै दिपेन बर' आदानिसिम मोनसे सोंथिखौ सोंहरगोन आङो, नोंनावनो सोंहरगोन आङो जे बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गोजोनखौ मोननो थाखाय, इन्डास्ट्रिखौ मोननो थाखाय सोमावसारदोंमोन नामा? सोमावसारदोंमोन? बेनि फिननायखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनो दिनै नोंसोरो हो। दिनै दिपेन बर' आदा, नोंसोरखौबो जों दिनै बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि सोरबा सानै साथाम पलिटिकेल लिडारफोरनि जानानै आन्दोयै खामानि मावनायखौ जों दिनै नुनो मोन्दों। दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ थगायनानै राजनिति खालामनाय, पलिटिक्स गेलेनाय, दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ थगायनानै गावबा गावनि बेसेनखौ आरजिनाय, सिट पावारखौ मोननो नाजानाय माखासे थार्ड क्लास लेभेलनि डार्टि पलिटिकेल गेम प्लेनि इस्युखौ दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव नुनो मोन्दों। माब्लानिफ्राय होननानै बुंनो थाङोब्ला थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जेब्ला प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव इन्ट्रि मारि फैयो। दिनै प्रमद बर' बिथाङा परिबर्तननि गोजोन सान्थिनि स्ल'गानाव जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव इन्ट्रि मारि फैदों। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? जेरैबायदि बाथ्रा, जेरैबायदि माने रायजो राजानि सिगाङाव बिथाङा खोथा होयो, बेफोरबायदि मोनसेबो दिनै खामानि जाफुङाखै। नायदो, जाय बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामनो मोन्दोंमोन, बै समावबो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ गोथाङै गोथां थगायबोनाय बे प्रमद बर' बिथाङा सासे जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि। बै मुभमेन्टनि समाव बुंबोनाय, समायखिरा लाबोनाय बाथ्राफोरनि फिननायखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव दिनै प्रमद बर' बिथाङा फिननाय होनांगौ। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? आं बुंनाय बाथ्राया। खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि। दा बे खोलाहा आरो सोनाबा थानाय बे ओनसोलखौ लानानै थार्मेल माने पावार प्लान्ट बा बेयाव पावार प्रजेक्ट इनस्टलेशननि मोनसे सार्भे लकेल सार्कल अफिसनिफ्राय आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बे माखासे जि मोनसे परिबेस आरो परिस्थिति बेयाव जि मोनसे एसेसमेन्ट सोलिबाय थादों बेखौ लानानै लकेल जोंनि बासबारि पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजानि गोसोआव मोनसे जेब्लाबो सोंलु आरो बिथांमोननि गोसोआव मोनसे सन्देह, बे थासारिखौ जोङो मेडियायाव बा जोंनि आन्चलिक एबसु अफिसनि बा जिल्लानि क'क्राझार जिल्ला बासबारि आन्चलिकनि गेजेरजों मिरु आफादनिसिम बे रिपर्टिं जादों आरो बेखौनो सरजमिन तदन्त ग्राउन्ड रिपर्ट कालेक्शन खालामनो थाखाय आसलते बे मा प्रजेक्ट आरो बेजों बासबारि ओनसोलनि रायजो राजा पर्बतजरा
साब डिविजन एन्टायर बिटिआर ओनसोलनि बा काउन्सिलनि सरकार बा जोंनि ओनसोलाव मा मुलाम्फा जागोन आरो बेयाव मा बहायनो नागिरदों बे खोथाखौ लानानै आङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि गासै टीम आरो बासबारि आन्चलिक एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि जोंनि एबसुनि टीम आरो लकेल माखासे जि इन्टेलेक्सुवेल दङ जोंनि वेल विजार्सफोर दङ बिथांमोनजों आङो बासबारि आन्चलिक एबसु अफिसाव सावरायदों एन्टायर आसामनि बबे बबे एरियायाव बबे बबे लेन्ड बबे जायगायाव बेखौ गायसनगोन बेखौ लानानै आसाम सरकार भारत सरकार बा जायफोर इनभेस्टर्सफोरनि गेजेराव आरो लोगोसे लकेल जि काउन्सिल सरकार दङ जेरै कार्बि आंलं डिमा हासाव बिटिआर बे माखासे ओनसोलाव हानि रिक्वायरमेन्ट नागिरनायखौ जों नुदों दा बेनिनो मोनसे पार्ट हिसाबै बेयाव माखासे हा नागिरनानै बेनि एसेसमेन्टखौ खालामदों होननानै जों मिथिदों दा दुलाराय बर' फरायसा आफादनि खोथाया बेनो स्पस्ट जे लकेल इन्ट्रेस्टखौ लानानै जोङो जेब्लाबो कनसार्न रायजो राजाया जाहाथे खुनु जेंनायाव गोलैनाङा रायजो राजानि ग्रिभेन्सेसखौ जोङो नायदों नाथाय बे ओनसोलाव जि एरियाखौ बिथांमोना प्रप'ज खालामदों माखासे नांजाबनाय गामि दङ किन्तु दासिम आङो जि तथ्यखौ मोनदों खुनु हिउमेन हेबिटेसन बा गामि दानानै थानाय बे ओनसोलफोरखौ बेयाव सरजाबनायनि खोथायानो फैयाखै इन्डास्ट्रिखौ नांगौ जोङो डेभेलपमेन्टनि बिरोधि नङा किन्तु लकेल इन्ट्रेस्टखौबो नायनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि सार्थआव लकेल इन्ट्रेस्टनि सार्थआव जेब्लाबो जों खामानि मावबोदों मैयाबो दिपेन बर'आ फैदोंमोन बिथाङा ससेल' फैनानै आबसु अफिसनिफ्राय किसुमान माने मिडियायाव लेक्सार होनानै थांदों खारन बिथांखौ आं खावलायनो सानदों सुख दुख रायजो राजानि सुखु दुखुखौ नायनोब्ला बे हानि अबस्थाया मामोन एक्चुअली मामोन बे हानि अबस्थाया बेखौ साहस दंब्ला बिथांमोना बे ओनसोलाव फैनानै मानो रायजो राजानाव सोंफैयाखै आरो प्रजेक्टआ जानायनि आगोल जोंनि कयेकजन लकेल लिडार दं उत्तम हाजवारि बिथांखौ आं वार्निं होनो सानो नोंथांमोना जुदि आरो नोंथांजों कयेकजन दङ सेला बेला नोंथांमोनहा जुदि एथबां जायगानि डेभेलपखौ सानोमोनब्ला नोंथांमोना मानो रायजो बे प्रजेक्टखौ लाबोनायनि आगोलाव मानो रायजो राजाजों सावरायाखै नोंथांमोना जवाब होनांगोन बेखौ नोंथाङा षड़यन्त्र खालामनानै बे गामिनि रायजो राजाखौ लिंनायफालाय सानै साथाम मानसिखौ लांनानै गावबुरा सन्थाखौ बदनाम खालामनाया नोंथाङा गनाय नङा दे बेखौ नोंथाङा थाल ला उत्तम हाजवारि नोंथाङा मोजां मावनो नागाराखै बे बाखि रेस्ट थानाय आं दहायबो बुंदों जे बाहाय 2000निफ्राय एसेल' हा दङ बाखि हा रेस्टआवहाय बे माने 1200-1300 बिगानि जितु बाखि हा दङ बे हायाव जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सोरबा रबार बागान औवा बागान गय बागान थालिर बागान थारुन बायदिसिना गायनानै जिउ रुजु रुमु रायजो जानायखौ नोंथांमोना दंस' खालामनो सानदों नामा नोंथांमोना बिनि सायाव बिबासना गैया नोंथांमोना साननो रोङा नामा सुबुं जिउखौ एथ' बोसोरनिफ्राय 1955 जोंनि बे ओनसोलाव माने जमिनदार आमोलनि आगोलनिफ्राय भारत स्वाधीननि आगोलनिफ्रायनो बे ओनसोलाव रायजो जाफैनाय रायजो राजाखौ नोंथांमोना मा खालामनो सानदों दिनैहाय जों बिनि थाखायनो आन्दोलन नांबाय 50 बोसोरसिम आन्दोलन नांबाय जोंनो हाखौ नांगौ होननानैनो आरो दिनै जों बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जों हाखौसो खोमानानै थांदों बे मानि खामानि बेलाय मा खामानि बे नोंथांमोनखौ जवाब होनांगोन दे आं बेखिनिखौ बुंनांगोन आरो जोङो जोबनायाव बेखौनो बुंदों रायजोफ्रा जोंना एकता दं जों गण आन्दोलनखौ लांबाय थागोन जों साब डिभिजन बिटिसियावबो जों सेक्रेटारियावबो जों आन्दोलन खालामगोन आरो नोंथांमोनहा जुदि बेयावबो जर जबस्ति बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ इनस्टलेशन खालामनो सेस्था खालामोबा किन्तु जों आयेननि बेबस्थाथिं थांगोन उत्तम हाजवारिखौनो जोङो बे माबा आदानि कम्पानिनि खुन्थिया खालामदों इस्मिट बायनानै जोङो आदानि कम्पानिनि आरो जुदि हायोबा गाबोननो जोङो बेखौ लायनानै बे आर'फारायाव आदानि कम्पानिनि इस्मिट बस्तासे बायनानै बेखौनो जों लुथेनोसै आदानि कम्पानिखौ जों उत्तम हाजवारिखौ सावगोन बेखौनो जों खुन्थिया खालामगोन जोंनो बे उत्तम हाजवारिखौसो जोंनो नांगौ जोंनि गामिखौ मा नुदों बेलाय आगोलनिफ्रायनो बे होनो जोंखौ इंखुर जाग्रा गामि होननानै बुंखायो बिराद बुंखायो आरोखि बियो जोंखौ किन्तु जों उत्तम हाजवारिया जुदि बे आदानि कम्पानिखौ जुदि आलदायाव लाङाबा
उत्तम हादरखौ जों गाबोन लायनानै इस्टिमेटजों जोङो बेयावनो आदानि कम्पानिनि खुन्थिया बानायगोन जोङो बेखौ खिन्थु बुजिनानै लादों आरो बेखौ गाबोननिफ्राय जुदि रायजो राजाफोरजों फैनानै समाधान खालामफैयाबा बे खोथाखौ